hello guys, गिबि-गिबियावनो ब्र'नि YouTube channel गासिखौ बरनाय जाबाय। Hello guys, मतलब hello लोगोफोर आंनि आर'नाइ बे चेनेलाव नोंथांमोनखौ खेबसेजों बरायबावनाय जाबाय। स' दिनै माने भिडिअ शुट दङ आरोना जों नैबेनो लकेसना स' तामुलपुर हायार सेकेन्डारि कलेज फिल्ड रेपार बयनियाव दिनै मोननैसो कुइसन सोंनाय दं माने फार्स्ट टाइम बियो खामदों नामा আজি फार्स्ट टाइम ना First time. So man, show public, show ভাল vlog বনাই আছে, so কেনে লাগছে মানে ফার্স্ট টাইম কেনে first লাগছে time বহুত excited, বহুত ultimate আৰু so গান আহি আছে, so জিদ্দা চেনেল বুলি মালি ইউটিউবত পাই যাব, so তামোলপুৰৰ ল'ৰা গানটোৰ নাম, so ইয়াতে লোকেশ্যন আমি ইউজ কৰি কিনে so ইনক্লুড ভিডিঅ' চব কোটাৰ ভাগিটাৰ লগত বনাম আৰু so চলি তলে আহি আছে আৰু so অলপ ৰখি আছো, so ভাই চেনেলটো অলপ সাবস্ক্ৰাইব দিবা, অলপ সাপোৰ্ট কৰবে ভাই। মানে ইউটিউব চেনেল মানে ফার্স্ট টাইম खुलिगोन आरोना बेयो ओमफ्राय सङाबो फार्स्ट इनि ओमफ्राय नैबे भिडिअ शुटआबो फार्स्ट स' सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना डाइरेक्ट थांनानै इउटिउब चेनेलाव हेलो bro Mai ini yang ya kameramen abinya so dini gamak बानायसिगोन ब्र'आ ओमफ्राय नै खासे मानसि लोगो मोनदां बिराद गाजा इयो बेनो आसलमोन अभी मेरे साथ एक भाई है हेलो हेलो कैसा लग रहा है बहुत अच्छा फर्स्ट टाइम आज रैप का वीडियो बन रहा है हम तो तामुलपुर लोरा सोंगोर नाम तो साइड तक भी भालके मजेदार व्लॉग होबो আজি भाई सब्सक्राइब माय चैनल सॉरी माय यूट्यूब चैनल तो फर्स्ट टाइम मेरा भाई का चैनल सब्सक्राइब जरूर करेगा आप लोग टेंशन लेने के नहीं कर दीजिए बहुत मेहनत करे लड़का इसको कुछ सब्सक्राइब कर दो यार कर दे यार So guys, first location guys, location सोलायबाय लोकेशना नै दिन्थिबाय आरोना जोंनि माने फिल्टिं गालायसो जाबाय स' नोंथांमोना आरामसे नायलांदो लोकेशना सोलायबाय बरियानो ओमफ्राय नैथिं गालाय जासिगोन लोकेशना फार्स्ट लोकेशन मानसिया बहुतानो बुरजा दोङो नायनो हागोन इले बहुत बुरजा मानसि दं तमाम अभी शूट होने वाला है तो इसके लिए थोड़ा वेट करते हैं हम लोग केमेरामेनफोरा इनै ओमफ्राय स' ओमफ्राय इथि माबाफोरा डेन्जारफोरा तमाम जासिगोन फार्स्ट टाइम आंखौ भिडिअ थानोबो होनाखै आं थायाखै आरोना ओमफ्राय नायनोसै दा थानाय जायो नामा दामानि थाथ'वाखै आरोना जेसेबां हायो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो आरामसेनो मा होनो आरोना स' भिडिअखौ स्किप खालामालासिनो आरामसे मजेदार नायलांदो दै आंनि भिडिअखौ So guys, जों भिडिअ स्टार्ट जालांबाय थादो दसे समसोल' खिथागोन माने भिडिअखौ जों पुरा खिथिनो हाया मिथिबाय स' नायदो मानसिफोरखौ एबार जोङो नेक्स्ट लकेशनाव फैलायबाय एबार लकेशनाव फैयो जाबाय बिल्डिं सायाव स' थांनि एबारथिं गारि फासिबो दङ माथो बारनांसिगोन स' बारबाय नेक्स्ट लकेशन हाबनोसै एबारनि नेक्स्ट लकेशन स' आं नोंथांमोननो मोनसे बुंथिनि जोंनि माने बाक्सा जिल्लानि मथंगा सक माने तामुलपुर एरियानि बेनो आरोना जोंनि सक बेयो स' गाइस जोंनि मथंगा सक views नाय views
views doy sorry view Motongga Sok Tamulpur area ni Motongga Sok deh कैसा देख रहा है हमारा ये Motongga Sok so आने सुनो मुझे किसी main rasta kena ini be maba Bhutan turungnya rodar naik Bhutan turungnya road so जोंनि दा new location बेयावनो video shootnya दिनै नोंथांमोननो खिथिबाय आरोना जोंनि सक I mean जोंनि टाउनखौ तामुलपुर टाउन मोजां नुदोंना लोगोफोर थ' मोजांथ' नुखागोन आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लोगो साबस्क्राइब माय YouTube चेनेल स' गाइस नै आङो माबा खानायखौ कालार फुनबाय आरोना मानो कमेन्टआव खिथा खानायनि कालारखौ बारा लायाखै 1K ल' लादो खानाय कालार फुननायावनो नै खानाय कालारा नै बुखुन बायो बारा नुदोंना बरिया next shoot yo next shoot so zakat dong nida kisne arna nole gerbar ho jayega So guys, tamam gedor घटना जाबाय आरोना सासे बोराय फैदो आरोना ओमफ्राय बोराया फैनानै डाइरेक्ट बिदि जानानै नै एक्सिडेन्ट दिनै फार्स्ट टाइम स' माने जों फैबाय थादोंमोन आरोना फैबाय थानायाव ओरैनो इसे फैबाय ओमफ्राय मेन रास्तायाव गोलैनायबा जों थांखाबायमोन दिनै भाइनि अबस्थाया नै ओरै जादों मानसिया सेस जादों दा नै जोङो डाक्टरनियावसो दंफायो direct farmasi dah sih farmasi terus sedikit iya medical I think so aware nah di sana ke gosias kam lekas kibe oh dan lagi baik jadi ne mesin kayak first time accidentnya ini godan location file apa ini kino di belakang itu balting nodi di mau file apa location godan nagir nane Tamulpur ni pelai so bena location na yo lah थांनानै माने गोदान लोकेशनाव थांलायसिगोन आरो ओमफ्राय आइलेन्ड थांगोन ना ग्रीनलेन्ड थांगोन इखौ मिथिया ओमफ्राय दा दसे उनाव लायनोसै आरामनो मजेदार भिडिअ नायलांबाय था सान्दुं गोसाथार जना दोङो मानसिफोरा इथिं दंजोबो गासिबो स' दा जना दोङो आरो नै सि दोङियाव स' गाइस भिडिअफोरा सोलिगासिनो दोङो मजेदार नायनो हागोन सोलियासै साइलो tamam gan खोनायाखै जानो हागौ नोंथांमोना स' आं ओरैनो साउन्ड गैया स' सोलिगासिनो दं इथिं गाइस दिनै माने भिडिअखौ बारा लानाय जादिया आरो ना एक्सटेन्ड जानानै ओमफ्राय स' मोनासिगोनबो बाराद्राय माबा गैला ओंखायनो थाबाय दा दसे रेस्ट लालायबाय ओमफ्राय मोननैसो सुट दंबावो बेखौ फोजोबनानै थांसै आरो न' ब्र' नैबेनोमोन आंबो एक्सटेन्ड जाफाग्राया गैला लावसिगौमोन दिनै भाग्यबान बासायबाय अजाय लोंखांबाय जाखांबाय नै दखानाव फैदो दा ओमफ्राय बाय उदैगाव भजन सोदोंमोन भजन स' मोननैसो सुट दंबावो जों मोननैसो सुट जोबखांनायनि उनाव भिडिअआ इयावनो समाप्त जासिगोन समाप्त स' दसे थानानै नोंसोर भिडिअ नुनो मोननाय नंलिया कबाला गय स' इयो नाग्रिजुलि बाजार आरो ना नाग्रिजुलि बाजार So guys, yo baik ham nese, yo baik ham kang nai, yo baik sudah lancar dah.
नेक्स्ट शुट इनो लास्ट शुट जागोन ओमफ्राय आइलेन्डआव बेनिफ्राय गैला मोनाबायबो बेयावनो बाहेरावसै बायनिफ्राय समाप्त मतलब एन्ड मतलब जोब्बाय स' बेनो जोबसिगोन भिडिअ'आ जागाखौ नाय सलिड A few moments later. So hello guys, गिबियावनो ब्र'नि इउटुब चेनेल गासिखौ बनाय जाबाय। ब्र'आ दा फार्स्ट दा गोदान खुलिदो। नोंथांमोना सापर्ट होलांबाय था। नोंबो ट्राइ खालामलांबाय था। गोदानावथ' भिउसफोरा साबस्क्राइबफोरा एसे खम जाखायो नङा होमबा? बेफोरखौ साननाङा बानायलांबायल' था। गोजौआव थांबाथाय गाहायाव नायथारनो हागौ नों दिन। गोजौआव थांबा नों थांखागोन सानसे समाव। दाख्लै माने लोगो हमनो थांदोंमोन आरो नोंसोर करामर थांनाय डाइरेक्ट माबा थांनाया लोगो मोनासै ओमफ्राय लोगो मोनदिया माने आङो जोंहानि न'खिनियाव लोगो मोनबो इयावनो बिबुं सार मोनखौ सिनायो मिनिमबा नोंसोरो नै आदाखौबोथ' सिनायखायो नोंसोर माने तामुलपुरनि इयो माबानि जाङो दा दारगुसिनि सिनायगा आदाखौ बिदिनो अननाय होलांबाय हा नोंथांमोना आंबो हाजासे नाजालांबाय हागोन आरो फंबायमोनाबो दे नाजाबाय दोङो जोबोर गोजोननाय मोनदों बिथांमोनखौबो जेसां हायो नाजानायखौ साक्सेस खालामथार स' बेखौनो आं खावलायो नोंथांमोनखौ स' गाइस मोनाबाय भिडिअखौ इयावनो स' गाइस भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय स' आंनि चेनेलखौ नोंथांमोना गोदान नायदोंबा साबस्क्राइब खालामना होदो आरामसेनो स' बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरामसेनो It's caught in the crossfire.